दानि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव बुजिनो हाबाय आरो बिथांमोनखौ जों बारा फोरमायनांगौनि बाथ्रायानो गैला मानोना बुजिखाजोब्बाय आरो जे दानि बर्तमान बिटिसि गभर्नमेन्टखौ जेरैबायदि सलायदों बिथांमोना जेरैबायदि माने लाइमोनफोरखौ सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन जिबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना खोथा होदोंमोन दिनै मोनफ्रोमबो मोगथाङाव बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै। बे आम्बागावआव उदालगुरि जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननायाव मोनसे वर्कशप जानानै थाङो खोब मोजां मोनसे प्रग्राम जानानै थांदों आरो बे वर्कशपनि गेजेरजों जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे बिपिएफखौ मोजां मोनो आरो फैबाय थानाय दिनाव बिपिएफखौ जे गभर्नमेन्ट लाबोगोन बे दिनैनि सावगारियानो मोनसे रोखा मोनसे फोरमान आरो मानोना दानि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव बुजिनो हाबाय आरो बिथांमोनखौ जों बारा फोरमायनांगौनि बाथ्रायानो गैला मानोना बुजिखाजोब्बाय आरो जे दानि बर्तमान बिटिसि गभर्नमेन्टखौ जेरैबायदि सलायदों बिथांमोना जेरैबायदि माने लाइमोनफोरखौ सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन जिबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना खोथा होदोंमोन दिनै मोनफ्रोमबो मोगथाङाव बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै जायनि बेलायाव दिनै लाइमोनफ्रा बुजिनानै दिनैनि बे प्रग्रामाव जिबायदि बाहागो लाफैदों गोबां लाइमोनफोर दिनै जोंजों जयनिं जाफैदों नंखायनो दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैबाय थानाय दिनाव जों माबायदियै इलेक्सनाव बाहागो लानांगौ रायजो राजाफोरखौ जों माबायदि जौगानायथिं आवगायलांनांगौ राजनितिकआव बाहागो लाबाल' जानाय नङा दायित्व लादों जितु मावनानैबो दिन्थिनो हानांगोन जा बिटिसिनि जितु थासारि जि हालोद जि अबस्था जानानै दंमोन बेखौ दिनै बिपिएफनि दैदेननायाव 17 बोसोरनि गेजेराव जिबायदि मोनसे उन्नयन मानसिफ्रा नुनो मोन्दोंमोन डेभेलप मोनसे नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट सालायनायाव 3 बोसोरनि गेजेराव जों बांसिन माने फावस खालामनानै थांनायखौसो नुदों आरो जायनि बेलायाव बिथांमोना जिबायदि बाथ्रा बुंदों मोनसेबो बियो मोगथाङाव बिथांमोना मावफुंनो हायाखै। बेथ' बिराद मोजां मोनसे प्रग्राम जागोन जोंनाव अलरेडि लिस्ट फैदों माने गासै माने 2000सो जोंनाव गोदानै जयनिं जागोन इउपिपिएलनि जयनिं जागोन बिजेपिनि जयनिं जागोन गोबां माने मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव जयनिं जानो थाखाय अलरेडि जगाजग लादों आरो नंखायनो 5 तारिखआव नैबे डिसेम्बरनि जितु 5 तारिखआव जयनिं प्रग्राम जितु दङ जोंहा बिराद मोजां मोनसे थासारि नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना फैबानो जाबाय नुगोन आरो 100% बिराद मोजां बे प्रग्राम जागोन आरो दिनैनि तारिखआव जों बुंनो हायो अखल जोंनि बे उदालगुरियावल' नङा दै जोंनि बिटिसि ओनसोलाव जि जायगायाव जों थांदों बेपारिफ्राबो बुंदों मास्टारफ्राबो बुंदों गासै साख्रिआवलाफ्रानो बुंजोबदों जे बिथांमोना खोब असान्थियाव दङ दा नंखायनो दिनै बिटिआर सक्ति जानायनि गेजेरजों मानसिफोरनो जि सिमां नुहोदोंमोन बिटिआर जानायनि गेजेराव गोबां मोनसे माने मोजां थासारि नुनो मोनगोन होननानै मानसिफ्रा आसा खालामनानै जेरैबायदि बारसोमनानै भट होदोंमोन नाथाय भट होनानै जिबायदि सरकार खुंनायनि बिथांमोनखौ बे माने खाबु होबाय नाथाय बे खाबुखौ बिथांमोना लानानै गावसिनि सुबिदाखौल' लाबाय खिन्थु रायजो राजाफोरनि जेबो बिथांमोना मोजां खामानि मावनो हायासै दा नंखायनो रायजो राजाफ्रा बुजिनो हादों 17 बोसोरनि गेजेराव बिटिसिआव थानाय गोबां हारि माहारिफ्रा मा मोनखो आरो बर्तमान बिटिसिनि गेजेरजों मोनखानाय जितु गोहो बिटिआरनि गेजेरजों मा खोमाना लाखो बेखौ जों बारा बुंफोरलायनांगौनि बाथ्रा गैला प्रेक्टिकेल ग्राउन्ड लेभेलाव जि खामानि मावबाय थादों बिथांमोना बे सौदावलायबाय थानानै बुजिनो हादों आरो बिथांमोना माने शक जादों बिथांमोननि बडि लेंगुवेज बिथांमोननि बुंनायावनो जों हमदांनो हायो सासे मेच्युर्ड पलिटिशियाननि माने खुगानिफ्राय बेबायदि गनाया बिथांमोनानो गावनो जोबस्रांनायनि मोनसे लामायाव आरो नङाब्ला दिनै सरकार थासेयाव दिनै बिथांमोननि रुलिंआव थानाय जायफोर टिएलसिसि चेयारमेन जायफोर दिनै बिसिडिसि चेयारमेन जायफोर मेम्बार गभर्नमेन्टआव सुबिदा मोनखांनायनि उनावबो मानो जोंजों लोब लोब फैदों दिनै बिजेपिआबो फैदों इउपिपिएलआबो फैदों नोंथांमोना सरासनस्रा भाबै नायबा नुयो सरकारनि साइडआवसो बांसिन मानसिफ्रा दिनै थाङो खिन्थु जों बिपिएफआ दिनै सरकार गैया मानो फैदों बेनोथ' मोनसे फोरमान ना बेनोथ' मोनसे फोरमान नंखायनो बिथांमोना दिनै बागदावनानै जि बाथ्राखौ बुङोब्ला नंखाय फोसावनायनि गेजेरजों रायजो राजाखौ माने नंखाय बुंनानै मोनसे माने थगायनायनि मोनसे राव जितु फावथिना बिथांमोना दिन्थिबाय थादों सिगां भट बिनायावनो बिदि बिदोंमोन आरो बिटिआर मोनबाय होननानै ना बेदर बोरमा अमा जादोंमोन बे दाबो बिथांमोननि खोथानिफ्राय बे बुस्थुआनो बेरखांबाय थायो नंखायनो बिथांमोना बेबायदि बुंनायावनो रायजो राजाफ्रा बांसिन फोथायाखै नंखायनो जोंनाव बांसिन लोब लोबसो फैबाय थादों आरो थेंक इउ